लोगोफोर जियारानि बर' रायदारखौ बेंगलराव लोगो मोनदों आङो दिनै। खुलुमबाय। माबोरै खबर? मोजां खबरा। मोजां ना? नोंनालाय? आंनाबो थिगानो दं। दे मोजाङानो जानांगौ। बेंगलराव बेसेबां गोबाव जाबायखो नोङो फैनानै? 3 months जासिगोनदां खिन्थु आं 3 months थायाखै आं ओरै गिदिंबाय थादोंना। आदसा मा होनो बेखौ माइसुर गवा। दा जेनेबा दिनै प्रग्रामाव फैनो मोननानै माबायदि मोनदों गोसोखौ? मोजाङानो बर'फोर इमान दं होननानै मिथियामोन खिन्थु दिनै फैनानै एफा दे होमबा थेंक इउसै दे थेंक इउ स' माच। दे जाबाय। औ दे थेंक इउ। जोबोद गोजोननाय मोनबाय एकदमबारे जोंनिफ्राय देलायलायबाय माथो मा थांनो ओंखारलायखो? मा थाङि बड'लेण्ड गेस्ट हाउस। बड'लेण्ड गेस्ट हाउस थाङि दे गस्लाय हाय लोगोफोर दिनै थांनो नागिरदों बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लोगोफोर। बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दिनै KBRA आफादा मोनसे केलेन्डार गोदानै 2006नि केलेन्डार बहननो नागिरदों। बेखायनो आं बेवहाय थांनो नागिरदों लोगोफोर। दे नोंथांमोना माबोरै जायो दिनैनि प्रग्रामखौ नोंथांमोना नायलांबाय थादों होनबा दे। हाबबाय आरोना गारियाव फैबाय। खबर नोंथां माबोरै खबर? मोजां ना? बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांनो नागिरदों बेंगलर। बड'लेण्ड गेस्ट हाउस लोगोफोर बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ मोनसिगोन आरोना बार गैला दिनैल'सै। दा होमबा नोंथांमोन नालांबाय थादों आरोना माबोरै जायो खोन्थालांसै नोंथांमोननो। नालांबाय थाबानो जाबाय लास्टसिम भिडिअखौ। जोंहा बाउन्डारि बेनिफ्रायनो बड'लेण्ड गेस्ट हाउसनि बाउन्डारि आरोना लोगोफोरनिया खाथियाव कमला माबा फिथाइ सामथाइ फानदों आरोना नैयावनो आरो। हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल MRY। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आं दंफैयो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लोगोफोर। बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दिनै KBRA आफादनि मोनसे बिदिनो मेल खुंनो मेल माने बिदिनो दिनै केलेन्डार आरोना 2026नि गोदान केलेन्डार बहननो नागिरदों। बेखायनो फट' लानो थाखाय मिटिं जादों आरोना। फट' माने दा लासिगोन दसे उनाव। ओमफ्राय आं नोंथांमोन बेयाव दा मा सावरायनाय जायो नोंथांमोन दा खोन्थालांसै दे होमबा ना। लोगोफोर बड'लेण्ड गेस्ट हाउसनि बाउन्डारिया बेनो आरोना। ओमफ्राय बेयाव बिल्डिं फिसा लुदों आरो इयाव दङ माने बिदिनो थाजायो 6ता ना 7ता रुम दङ। ओमफ्राय दा गोदान कनस्ट्राकसन खालामनांदों बेयाव। नै लोगोफोर दा मिटिङा स्टार्ट जासिगोन आरोना लोगोफोर। मानसिफ्रा फैजोब्बाय जेबो स्टेजबो लुनाय जायासै। नै इयाव आंना ID कार्ड दासो फैदों आंना फैना दंफैयो लांफैनो सोलाबाखैमोन दिनैसो मोनसिगोन। सारा दे थेंक इउ आदा। नैयाव ओरैजाय फेमास बर'नि राइडार जियारानि बर'बो दंखोमा माथो। हाय दा रायलायगोन र' नोंजों। आङो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आफादनि बुंथिगिरि जानानै दिनैनि बे मेलखौ बेखेवनो थाखाय आं आखायाव लाबाय। बेलासि समनि गोजोन हामलायथिखौ बावहरनायजों लोगोसे दिनैनि बे मेलाव नुजाफैनो हानाय जोंनिनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननि गासैबो जोंनिनो KBRA आफादनि प्रेसिडेन्ट रन्जित औवारि सार, लोगोसे KBRA आफादनिनो गाहाय नेहाथारि अमृत बसुमतारी सार, लोगोसे जोंनिनो वुमेन्स आं गुरै खावलायहरनाय जाबाय। लोगोसे दंबावो जोंहा जोंनिनो वुमेन्स एडभाइजार सुनिता नार्जारी मेडामखौबो आङो सिनायथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। आरो दंबावो जोंहा जोंनिनो KBRA आफादनि भाइस प्रेसिडेन्ट जन एस सुदामा ब्रह्म बिथांखौबो आङो सिनायथि लाखिग्रोनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। आरो दंबावो जोंहा जोंनिनो KBRA आफादनि लेङाइ नेहाथारि मिजिं बसुमतारी बिथांखौबो आं सिनायथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय।
लोगोसे दंबावो जोंहा जोंनिनो केबिआर आफादनि मेन्स एडभाइजार प्रेमजित बसुमतारी सार बिथांखौबो सिनायथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। आरो जोंहा दंबावो जोंनिनो केबिआर आफादनि मेन्स एकाउन्टेन्ट बिथांखौ नेरसोन बसुमतारी सार बिथांखौ आं सिनायथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। आरो दंबावो जोंहा जोंनिनो केबिआर आफादनि स्पर्ट्स सेक्रेटारि दीपक मुसाहारि सार बिथांखौबो सिनायथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। आरो दंबावो जोंहा हेड मेन्टेनेन्स अजय बसुमतारी बिथांखौबो सिनायथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। दा अनेक दंबावोमोन नोंथांमोना सोरबाफोर थालांबायदोंबा आं आफादनि जानानै थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। बिथाङा बेंक अफ बर'दानि मेनेजार बिथाङा दिनै जोंनि गेजेराव नुजाफैदों बिथांनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बिथांखौ आं गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। सेकेन्डआव दङ जोंहा जिया रानि बर' बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय मेडामनिसिम दा बेखिनियानो आलासि सिनायथि होनायनि दिनैनि बे बेलासि समाव नुजाफैनो हानाय गासिबो जोंनि दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय रायजो राजा आरो जोंनिनो गाहाय नेहाथारि आरो जोंनिनो गासिबो मेम्बार केबिआर आफादनि मेम्बार गासिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दिनै जोङो बेहाय जुथुमनाया जाहैबाय दा जोंनि बे निउ इयार फैगोन गोदान बोसोरनि 2026 नि केलेन्डार बानायनो थाखाय जों बयखौबो लिंथुमनाय जादों। जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना बयबो बाहागो लाफैदों दिनै जोंनि बे मेलाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय। आरो गोबां मानसिया फैबावगौमोन हास्लाबासै जेबो नांजाला दे जाफैदों बेनि थाखाय धन्यबाद बयनिसिमबो। दा जोंनि बे केबिआर आफादा दिनै 6 मासल' जादों नोंथांमोन बारा गोबाव जायाखै 7 मासाव हाबबाय। मानो होनब्ला जोङो नोंथांमोना मिथिखागौ BBW आफादाव जोङो गोबां बोसोर जों खामानि मावबोदों आरो जोङो गोबां खस्थ' खालामबोदों। ओमफ्राय फैनानै जों 6 बोसोर जों BBW बेंगलर बड' अइल लाइसेन्स गोदान खुलिनानै लानाय जादों गभर्नमेन्टनिफ्राय। दा जेखिनि जाया जोङो मालाय जिखुनु आफादा जाया मानो रावखौबो जेबो बखिलायनो नाङा जोङो माने होनबा बे खामानिया जाहैबाय जोंनि पाब्लिकफोरनि थाखायसो नङा होमबा जोंनि बर' हारिनि रैखाथिनि थाखायसो बयबो खामानिखौ मावगासिनो दं। बिथांमोनाबो मावबाय थादों जोंबो मावलांबाय थागोन मोजाङै मोजां। जोंहा जोंनिनो गासिबो मेम्बार आरो रायजो राजाया बुङो नोंसोर BBWनि बा नोंसोर केबिआरनि होननानै रावबो नांलाय खमलाय जालायलायनो नाङा। जोङो बयबो बर' हारिखौ सहाय होनोसो जोङो आफादखौ दानानै दोनदों नङा होमबा। बयबो बिसोरबो बिदि खामानिखौ मावगासिनो दं जोंबो खामानिखौ मावगासिनो दं। जानो होनोबा जोंहा दिनै बेंगलर बायदि हालामाव कर्नाटका तामिलनाडु केरेला गोबां बर'फ्रा गोबां प्रब्लेम जानानै फैगासिनो सानफ्रामबो जायो 101ता घटना जालाङो। दा बेफोरबायदिखौ जोङो बेबायदि आफाद गैयाब्ला सहाय होनो हालायलाया। बिदिनि थाखायनो जोङो आफादनि थाखाय जोबोद गोनांथि आरो नोंथांमोना बयबो गोसो गोजोनै जोंनि बे आफादाव गोसो खुसि हाबफै जों बयखौबो बरायो। मानो होनबा जोंना गोबां मेम्बार जालाङोब्लासो माने जोङो गावजों गाव सहाय होलायनाया जोंहा इजि जालाङो आरो गाजा गोमजा मोनसे फांसनफोर खुंनायाव जोंहा जगाजग बा कमिउनिकेसना मोजां जालायलाङो। ओंखायनो बयबो मेम्बाराव हाबनांगौखा। मानो होनब्ला दाब दाब जायगायाव गासिबो मेम्बार थाजोबोब्ला जोंहा जगाजग खालामलायनो बा हेफाजाब होनो गोरलै जायो। जोंना बेंगलरल' नङा अल अभार कर्नाटकायावनो जोङो थांजोबनांगौ जानानै फैयो सम सम। जों तामिलनाडुआवबो थाङो, केरेलायावबो थांनाङो, आन्ध्रायावबो थांनाङो। बेबायदि खामानिया जोंखौ बुहुत मावनांबाय थायो। ओंखायनो नोंथांमोना जथ' हागौ मेम्बाराव हाबनानै थायोब्ला माने जोंहा
माबा मोनलायलायो हेफाजाब थाब मोनलायलायो आरो मानो होनबा जेनेबा नेरबांला बायदि एरियायाव मोनसे घटना जायोब्ला जों थांस्लाबनो हायाब्लाबो बै बिसिनि मेम्बारफ्रा जोंनि बे नेरबांलानि एरियानि मेम्बारफ्रा माने थाब बै खामानियाव गास'हैनो हायो जोङो हाग्रामा सरखार दाजेननायावनो जों थांनो मोनदों थांनानै जोङो बिथांजों गोबां गुवारै सावरायलायदों आरो बे समाव फार्स्ट एसेम्बलि जिरायनायमोन जोङो जोबोद गोजोननाय मोनदों फार्स्ट एसेम्बलि जिरायनायावनो जोङो थांनानै बयखौबो मोनहैजोबदों साफ्रोमखौबो जों लोगो मोनहैजोबदों ओमफ्राय एमएलए एमपि गासिबो साफ्रोमबो बिबानाव थानाय मानसिफोरखौ जों लोगो हमहैनानै मोनसे कनफारेन्स हलाव जोङो मोजां गुवारै सावरायनो मोनदों आरोखि जोंनि आफादनि सोमोन्दै एबा जोंनि बेंगलराव मा खामानि मावनांगौ बिनि सोमोन्दै बेफोरखौनो जोङो गोबां मोजाङै सावरायनो हादों आरो दा जोङो आरो नैबे खेबसे थांबावगोन जोङो आरो हाग्रामा सारा बुंहरदों कि जों थाबैनो जोङो बेंगलराव थांगासिनो दं फैगोन नैबे बैसागुनि सिगां फैनो हागौ बिथांमोना फैयोबा जों बयबो गाजा गोमजायै फैनानै बेबायदिनो वेलकाम खालामनांगौ आरो जोङो मोनसे गिदिरै फांसन खालामनांगौ थाखा फैसायाथ' गावसोर हरगोन बेफोरजोंनो जोङो ट्रेन्सपर्ट माबा बे रोगानाय बासफोर बुक खालामलायनानै गोबां गोजाननिफ्राय फैनाय मोनसे बेब'स्थाखौ जों लानांगोन आरो दा बिदिनो नोंथांमोन दा मोनसे फांसन जायोब्ला बा मोनसे अर्गानाइजेसन खालामोब्ला बयबो गाजा गोमजा फैयोब्लासो जोंहा हारिखौ सिनायथि होनायाव जोंहा मोजां जायो जेरखम दा बैसागु जों खुंगोन बोसोरफ्रोमबो जों बैसागु खुंगोन दा नैबाहायबो बैसागु खुंनो मोनगोन ना मोना देग्लाय माने न'आ नैबे कन्स्ट्राक्सना स्टार्ट जासिगोन नैबेहाय बिल्डिङा गेस्ट हाउसआ मार्चनिफ्राय स्टार्ट खालामनो नागिरदों जोंना मानो होनबा बैसागुआ एप्रिलावसो जायो एप्रिल 14आवसो दा बैसागुनि सिगां जुदि बिसोर कन्स्ट्राक्सनखौ स्टार्ट खालामाब्ला जोङो बेहायनो खालामनो हागोन जों बोसोरफ्रोमबो बेहायनो खालामबाय थाखायो आरो जुदि कन्स्ट्राक्सन स्टार्ट जायाब्ला जों बेहायनो खालामगोन आरो कन्स्ट्राक्सन स्टार्ट जायोब्ला जोङो बहायबा फांसन हल लानानै जों बेहाय गाजा गोमजायै खालामहैनांगोन आरो जा बोसोरफ्रामबो बेहायनो खालामोमोन मोजांमोन माने 6-7 बोसोरनिफ्राय जों बैसागु खुंगासिनो दं जोबोद मोजांमोन जायगाया जोंनि थाखाय आरो मोनसे फांसन हल सिङाव थाङोब्ला एसे जोंना बर'फ्रा सुखा जायो खुला बा बारहावा जानो एसे मोजां मोनो आरो दा बेनो नोंथांमोन दा नैबे जोंहा केलेन्डार बानायगोन आरो नैबे 2026नि केलेन्डार जों बोसोरफ्रामबो बानायो जोंथ' BBW आव बोसोरफ्रामबो बानायोमोन नाथाय नैबे जोंना फार्स्ट टाइम जोंनि कर्नाटका बर' रैखाथिनि केलेन्डार जागोन आरो फार्स्ट टाइम 2026नि खुंनानै मोनसे फांसन खालामनानै दिनै बिराद मोजां बयखौबो जोङो सिनायथि मोनजोबदों आरो बिदा फंबाय बिब' बिनानाव बायदि लोगो मोनलायलायनानै जोङो बिराद मोजां मोनो आरोखि दा बयबो ओंखायनो नैबे आफादजों लोब्बा थाफानानै बयबो दावगालांनांगौ आरो जोंनि आफादनि माबायाव मेम्बार हाबनायाव बयबो बोलो होनानै जों जगाजग लानानै हाबफैनांगौ जों जर जबरदस्ति नङा नोंथांमोना जाय गोसो दङ हाबफैयो आरोखि हाबोबा गावजों गावनो जों जगाजग खालामलायनो मोजां जायो दिनै अनेक दाब जायगायाव घटना जायो बे घटना जाबासो जों बेहायबो बर'फोर बा बेहायबो माथो 20 जन दंब्रा होननानै मिथियो बै घटना जाबासो जों थाङाबा हाब बेहायबो 100 जन बर'फोर दं नैबायदि जों होमबासो मिथियो घटना जायाबा रावबो सिनाया घटना जायोबा हले होमबासो नांगौ जागोन नै दासो फन हरगासिनो दं सेलारि मोनाखैनो मैया दाख्लैनिफ्रायनो फन हरगासिनो दा नैबेफोरबायदि खामानियाव होमबासो बर' दं होनना जों मिथियो दा बेफोरबायदि अनेक घटना जालाङो ओंखायनो जों बयबो खौसेथि जानानैसो खामानिखौ मावनो हायो रावबो हारसिं सासे सानैजों मावनो हाया खामानिखौ मानो होनबा मालाय जायगायाव थाफैनाया गावजों गाव खौसेथि थानांगौ आरो गाव जगाजग थालायलायनांगौ गावनि हारिजों लोंनानै जानानै गोग्लैलाबायनानैल' जाया जोंना बर'फ्रा ओरैबायदि दङ अनेक मानसिफोर दङ जोंनि बर' गथ'फ्रा गान्जा सोबनाय ड्राग्स जानाय ओमफ्राय जौ लोंनायाथ' बुंनो थांला पेमेन्ट मोनबानो सेस थाइसेबो दोनना लाखाया अखानायै थांखु जानोबो फैसा गैया बिसिनाव बिदि खालामनानै जाग्रा दङ बर'फ्रा ओंखायनो बेफोरबायदि लोंनायखौबो कन्ट्रल खालामनांगौ मानो होनबा जोङो एथ' गोजानाव मानो फैदों जों माबा मोनसे खस्थ'नि थाखायसो बेंगलर बायदियाव फैनाय खामानि मावफैनांदों ना दा जोङो मावफैदों जा लों नाथाय जोङो गावनि सेफटिखौ नायग्रोनांगौ फार्स्ट जोङो गावनि मा जालांगोन इयुनाव बेखौ जोङो नायनानैसो जोङो सोलिनांगौ जेखि खामानि मावा जानो लोंबाय उन्दुलाबायबाय गोग्लैलाबायबाय फैसाया अखानायैनो जोब्बाय मानि थाखाय माथ' लाब दं बेंगलर बायदियाव मावफैनानैलाय जोङो
15,000 मोनोबा 5,000 जानानै 10,000खौथ' जों दोननो हानाय ना नाथाय जोंनि बर' गथ'फ्रा बिदि नङा जै 15,000 मोनबाय जाबाय लोंबाय जोब्बायबो अखानायनिफ्राय गैला फैसा दा अनेक मानसिखौ नुयो आङो जोंनि बर'फोरखौ ओंखायनो बयखौबो होनो आङो गाव गावनि सेफटिनि थाखाय एसे थाइसे थाइनैबाबो दोनलां सिगांसिन थाङा गानगोन र' जोंहा गोदोनिफ्रायनो जोङो माने फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो आफादजों नांथाबनानै दङ दिनै वमेन एडभाइजार बियो सासेल' नायल' जाल' जोंना आफादाव बेल'मोन ओमफ्राय बिराद खस्थ' खालामो गोथै गारनायावबो बे हारसिंबाबो गारहैयोमोन सावलाबायोमोन बियो ओरैबायदि साहस दंमोन मानसिया माने बिराद खस्थ' खालामबोबाय आरो गोदोनिफ्राय आफादनि थाखाय बियो माने हारसिंल' आरो बिराद मोजां सोलियो आरोखि बे मानसिया जोंनि आफादनि थाखाय माने खस्थ' खालामग्रायाव बिराद आरो दा ओंखायनो बे मेडामखौ माने मेडामनि आजिखालि गोबाव जाबायमोन नाथाय लोगो मोनलायलायैखाय हरनो हायाखै आं दिनै बय रायजोनि सिगाङाव गानहोनाय जासिगोन आरो खुलुमबाय गिबियावनो दिनैनि बे मेलखौ खुंनाय जोंनि केबिआरि आफादनि गाहाय नेहाथारि आरो गाहाय आफादगिरि आरो दिनैनि बे मेलाव नुजाफैनो हानाय आलासि सार आरो आंनि अनजाग्रा अनजालिफोर अनसुलाफोर हारि सिबियारिफोर नोंथांमोननि मोखांखौ नुफैनायखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आङो मानो होनबा नोंथांमोनजोंसो जोङो थांनानै दङ बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबाय होनदों दिनै जिबायदि बाथ्राखौहाय बुंनांगौ दिनै जोंनि आफादगिरियानो फोरमायलांखाबाय जोङो बे आफादखौहाय जों मानि थाखाय जों दाना दोननाय जादों जों मानि थाखाय जोंनो दिनै बे आफादखौ नांगौ जायो दिनै बहुद सुबिदा उसुबिदा जानानै फैयो मालाबा जों सोरखौबा दोननो थाखायबो जोंनाव जायगा गैया जानानै फैयो आं बेफोरबायदि बहुद खस्थ' मोनबोबाय मावबोबायबो आंनि न' फिसायावबाबो आङो गेस्ट हाउस बायदि आङो दोननो गोनां जाबाय नाथाय मा खालामनो जोंहा बड'लेण्ड गेस्ट हाउसआबो जानानै फैयाखै गोबां बोसोरनिफ्राय जों नेनानै दंबाय थायो आंखौ खायसेफ्रा सिनायबो जानो हानाय आं BBWआ जेराव स्टार्टिं जादोंमोन बे समनिफ्रायनो आङो दिनैसिम दङ आंनि नामखौथ' बयबो मिथिखायो दा ना सोरबाया मिथिया आं सुनिता नार्जारि उदालगुरिनिफ्राय दा आं फंसेल' बेखौ जि बुंनो गोनां जोंना आफादगिरिया बुंलांखाबाय आं फंसेल' बेखौल' बुंनो सानो जे बेखौबो बुंबाय नाथाय आं बिनि गेजेराव आं बुंबावनो सानदों जोङो न'खरनिफ्राय फैयो थाइसेखौ थाइनै खालामनो होननानै जोङो दिनै गोजान जायगायावहाय दंफैयो बेसेबा हाजार किल'मिटार गोजानावहाय नाथाय जोङो सानसे समाव जों बेसेबां खामायो बिनिफ्राय जों बांसिन बाहायो गुबुन जायगायाव दंफैयो होननानै जोङो गाननायाव जोमनायाव बाहायो जोङो जोंनि खास होनोबा जोंनि लाइमोनफ्रा सोरबाया लोंनायाव सोरबाया बेरायनायाव सोरबाया देलायनायाव नाथाय जों बेजोंल' नङा जोङो गावनि थाखाय दोनना लानांगोन जों गावनि न'खरफोरखौ नायनांगोन आरो गावनि जोङो जि खामानि जों सोलोंनो गोनां बेखौ जोङो सोलोंना लानानै जों गावनि जायगायावबो जों मावहैनो हानाय जोंहा केपासिटिया दङ दिनै जों बेफोरखौ सोलोंना लायोबा जोंहा इयुनाव जोंनि फिसा फिसौ जोंहा बयहाबो खामानि फैगोन बेबायदि जोङो गोजान जायगायाव कर्नाटका बायदि जायगायाव फैनानै जों खामायनो गोनांथि जानाय नङा दिनै जों गाव गावनि जोङो आसामावनो जोङो मावनानै जानो हानाय बेफोरबायदि सोलोंथाइखौ जोङो मोजाङै जुदि सोलोंना लानो हायोबा जोङो गोबां खामानियाव जोंहा फैगोन बेवहाय आंनिफ्राय आं अनुरद खालामो जेन गावनि समफोरखौहाय ओरैनो हगारा लोंनानै जानानै नङा देलायनानै बेरायनानै जोङो हगारनाया बे सम नंला दानि जुगखौ मिथिखादों जिबायदि जानानै फैदों हिनजावसाफोराथ' सेफटियानो गैला जेरावखि थाया मानो बिनि थाखायनो नैबे आफादफोरखौ जोंनो नांगौ जानानै फैयो बिनि थाखाय जोङो केबिआरि आफादखौ जों दानानै लादों जेन जों गासै खेथ्रआवबो गासै बिभागाव जेन जोङो खौसेथि जानानैहाय जों गावजों गाव जों सहाय होलायनो हायो जों खौसेथि नङाबा जों रावजोंबो जों नांनो हाया जोङो गंसे नोङो माबाखौहाय लावथिखौ नों ओरैनो सिफायनो हायो मानो होनबा नों हारसिङै सोरजोंबा नांनो थाङोबा नोंखौ ओरैनो फंसे बाथ्राजोंनो नोंखौ धमखि होनानै दोनगोन नाथाय जों खौसेथि जायोबा मुथासे माबाखौहाय बेखौ रावबो सिफायनो हाया बेखायनो जोङो बे केबिआरि आफादखौ जों दानानै लानाय जादों जेन नोंथांमोना अनजाग्राफोर जों सामफ्रोमबो जों बेबायदिनो खौसे जानानै सोरबाया BBWआवबो जानो हानाय BBWA जोंबो दङ जानो हानाय बा जोंनि केबिआरियावबो दङ जानो हानाय
जोङो मोनफ्रोमबो आफादावनो थाया मानो जायखि आफादाव थाया मानो जोङो खौसेथि जानानै जोङो हारिनि खामानिखौ जों गोसो गोरबो होनानै जों मावलांगोन आरो बे आफादाव थानाया सोरबा आं लेखा रोङा दिनै आङो मालाबाबो थांफेराखै आं रोङा आं थांनो हाया बिदि मालाबाबो गावखौ फावसायनानै थानाङा दिनै लेखा रोंनाय रोङैजों जेबो खोथा गैया जों मोननै एसोसिएसन जाबाय थेवबो मोननैनि उद्देश्यआ एखेयानो बर'फ्रा ज' मिलायनानै थादों खिन्थु बे सानैबो बिथांफ्रा गासिबो बिराद एक्सपिरियेन्स मानसि बिसोर दा बर'फ्रा जे प्रब्लेम दं खायफा सब जिनिस सलिउसन मोनाबाबो ज' माने बिसोरजों साजेसन लानो हायो प्लास रेगुलारलि एसे मिट जाबाय थाबा गोसोफ्रा मोजां मोनो आरो मेक्सिमामानो एकदम माने प्राइभेटाव मावनाय सोरबा सुटि मोना सुटि मोनबाबो सानडेआवबो मावनांगौ बिदि जायो आरो एखमबा नाइट डिउटिबो जायो माने खस्थ'यैनो दं बिराद खिन्थु थेवबो एसोसिएसन थाबा एसे गोसोफ्रा मोजां मोनगोन एसे टाइमलि जाबाय थागोन इउनियना ओमफ्राय बिदिनो नोंसोर बेंकआव फिसा फिसौ एकाउन्ट खुलिबा मोननै मोनथाम एकाउन्ट खुलिजायो बे माइक्र' इन्सुरेन्स होनो बेखौ बोसोराव मास मोनबा 200 थाखाल' ओरै जायो इन्सुरेन्स बे एक्सिडेन्ट जाबा 2 लाख मोनो आखाइ बायबा बेसेबां मोनो थैबा 2 लाख मेक्सिमाम बारा कभारेज नङा खिन्थु बेफोर जाबा एसे एटलिस्ट मिनिमाम कभारेजखौ मोनगोन नोंसोर मा बे प्रधान मन्त्रि जन सुरक्षा योजना बिदि दं बेंकआव फिसा फिसौ एकाउन्ट दं बेफोरखौ खुलिबा नोंसोरबो सुबिदा जागोन बेनि थाखायनो एसे बेंकआव एसे जगाजग खालामबाय था आरो बेफोर इनफरमेशना गभर्नमेन्टनि वेबसाइटआवनो रिजार्भ बेंकनि वेबसाइटआव आं जिबनावबो माने बेफोरबायदि गसंनानै बिबुंथि होफेराखै आरोना बेनो आंनि लाइफआव फार्स्ट टाइम ओमफ्राय आंथ' दा मा होनो आङो बेवहाय ओरैनो बेरायनो फैनाय बायदिसो फैदोंमोन आरोना केलेन्डार फट' साफायनो होननायखाय फैदोंमोन आङो माने आं बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगलराव दं होननायखाय मोनथियो आरोना आं दिल्लीयावथ' थांखांबाय दिल्लीनि बड'लेण्ड गेस्ट हाउस खननै थांखांबाय आं खिन्थु बेंगलरावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउस दं होननायखाय आङो नायनो फैदोंमोन आरो माबायदि होननानै खिन्थु बेखौ नुबाय दा लुनो गोनां आरो लुगोन होननानै खोनादों दायो हाग्रामा सारा हरोबाथ' लुसिगोन आरो बेफोरनि पलिटिसियाननि बागै आं जेबो मिथिया खिन्थु हरोबाथ' मोजां खारन जोंना किसुमान जायगायावहाय हटेलावहाय थानायनिख्रुइ गावनि जायगायाव गावनि न' बायदि मोनफैयोना गोजान जायगायाव थाफैबा माने गावनि न'आव थाफैनाय बायदि मोनगोन आरोना फिलिं बेयावहाय जुदि बड'लेण्ड गेस्ट हाउसआ मोजाङै जायोबा ओमफ्राय आरो माखासे होनदों आंथ' बेंगलरनि बागै बारा मिथिया आं खालि मास मोनथामल' जादों थेवबो आङो मास मोनथामावनो गोबां एक्सपिरियेन्स मोनबाय आरोना अट'वालाफोरा माने गाखोनो गोसो गैयाबाबो जर जबस्थि गाखो होनो नागिरो दाख्लै लालबागाव थांदोंमोन जोङो बेरायनो माने आङो अला खालामदों आरोना अला खालामनायावबो बिदिनो 350 बिदि देखायदोंमोन ओमफ्राय अफलाइनाव लांनो नागिरबाय बियो थौ लांगोन गाखो होननानै गाखोनानै थांबाय आङो लास्टआवहाय 315 जायगायाव आंनाव 700 फैसा बिबाय ओमफ्राय आं होआसै रागा जोंनानै होआनो आं मा खालामनो नोङो होननानै ओमफ्राय जे जर जबस्थि बिबाय थाबाय आंनाव ओमफ्राय आं होआसै आरो ओमफ्राय लास्टआव आं बेखिनिखौनो होनानै फैबाय ओमफ्राय आंजों नांलायदोंमोन आं नायफिनासै आं थाबायबाय थाबनो बेफोरबायदि बिराद फेसाद आरो फेसबुकआव नुदों आङो सासे हौवासाना सेंग्राफोर खोमा इसोरबो खामानि मावफैदोंना बेंगलरावहाय स्टेसननिफ्राय फैनानै फाखोनि फिदिं जानानै 6000 फैसा ना 12000 फैसा डिमान्ड खालामनानै फंनै ना फंथाम सोबा जादों होननाय बेफोरबायदि गोबां बिदि प्रब्लेम जायो ओंखायनो एसोसिएसनखौ गोनांथि होनो सारमोना बेफोरनि थाखायबो सेफटिनि थाखाय एसोसिएसनाव कानेक्ट थानाया मोजां आरोना आं आरो मा होनबावनो बारा आं बेफोरनि बागै मिथिया बेबो फार्स्ट टाइम आं एक्चुअलि आं दा सनितपुर ढेकियाजुलिनि आं स्टेसन खाथिनिनो आंखौ बाटासिबुरनि बयबो सिनायखायो ढेकियाजुलियावहाय दायो आङो बेंगलर कल्याण नोगोरावहाय दंफैयो प्रपारलि मास मोनथाम जाबाय खिन्थु मास मोनथामाव आं मास मोनसेबो रुमाव जिरायाखै आं गिदिंथिंगासिनो माने आंनि खामानियानो बिदि गिदिंनाय बायदि आं गिदिंनानैसो बांसिन थायो नालाय मोनसे जायगायाव मास मोनथामनिसो बांसिन थाखायानोखा माने आंना गिदिंनायनो भिडिअ बानायनाय मानाय बेनोखा नालाय खामानियानो थ' आं इयावनो बांसिन एसे माने खामानिनिफ्राय बेयाव बांसिन माने आंना इनकामा बिनि जरियासो नालाय थ' इयावनो आं बांसिन माने हाबनानै थायो आरोना थ' आं मा होनबावनो बेखिनिखौनो बुंनानै सिगां जोंहा नेहाथारि दंबायमोन बिथाङानो दा मोजां रोखोम रायफोरजोबगोन जोंहा वमेन्स एडभाइजार
जोंनि बयनिफ्रायबो फुरानासिन लोगो आरो सुनिता मेडामानो गासिबो रेखा रेखा खोन्थालांजोबखाबाय ओमफ्राय आङो दा बबे खेथ्रआव रायज्लायबावनो आं सानदोंमोन मा दा जोबखांजोबनायाव जेनेरेल ओरैनो सावरायनायाव सावरायनोसै नामा नंदोंमोन आङो दे जेबो नङा दाबो दा माने बेनो आं दिनै बिराद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों बयबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैनायखाय दा जोंहा बांसिन बुजायनांगौआ थायो लाइमोनफोरखौ जाय उन्दै बैसोनि मानसिफोर बैसो गोनांफ्राथ' बुजिजोबखाबाय बिसोरखौ बुजायनाङा आरोखि माखासे जोंनि बहुद बेंगलराव आंनि साननायाव खमसे खम 80% जोंनि लाइमोनफ्रा बेंगलराव बिराद गोदाव सोराव आरोखि बेनि लाइफआ मोजांबाबो बिनि साननाय बिनि उननि इयुननि थाखाय लाइफआ माने बे नर्मेल नंखाला आरोखि माने 80% जोंनि लाइमोनफ्रा बिराद दस्रा लामाजों खारलांगासिनो मोजां लामासिम दासिमबो आंनि सन्देहआव दासिमबो 5% बर'फ्रा मोजां लाइनजों थांगासिनो जों नुहैयोबो आसामाव थांनानै जेरै केफे खुलिहैयो गाव थानाय आरो बेयावबो बेंगलरखौबो बिसोर थाबायजोबनो हाया जे बे एरियायाव थादोंना बे एरियायावल' बियो मेगन मेसेबनानैबाबो थाबायगोन जेरै मोनथिया आंबो बे जिनिसा मा जिनिस बिनि साया जे बेखौ बारबाय बे गावनि एरियाखौ बारबाय बे हाबफैफिननो रोङा गावनि थानाय जायगायाव दा बेबायदि मानसिखौ बुजिया सोमजिया जों लायबाय थादों बाहाय होसोलाय मालाय गेट फांलाय मालाय बेफोरबायदि मानसिखौ जों सिङाव बिदि बे मेजेस्टिक एरियायाव जेसेबां माबा दङ बे एरियायाव नोंसोर नुगोन बर'फोरखौ सोरबा कट गानगोन सोरबाबा होरलां होरलां थाबायगोन मागोन सोरबाबा भिखारि सोरबाबा नोंखौ बुंगोन आब'लै आदालै बाजैलै मालै एसे नैबे नाम्बाराव फन हरनांगौमोन रायज्लायहरगौमोन आं आइजों सोरजोंबा जाथि खुरमाजों लोगोफोरजों दे बर' मानसि न' फंबाय मबाइल थुफ्लाबाय मोननै मोनथाम रायज्लायबाय साइडआव थांबाय लानानै खारबाय गाबोन बेखौ नागिरफैदो बा गुदुं गावजों गाव आखाइ हेन्डसेक लालायलायो नै नोंहासो मैया मोनलायलायबाय ओरैबायदि नुबा गोजांस्रिवनो ओंखारखायो ओरैबायदि लाजिनोबो ओंखारो ओरैबायदि ओंखायनो आंथ' सिगाङावनो BBW ओंखायनो मालाबा सोरबा मानसि लामायाव गोदाव सोराव गोमादलाबायनो फाग्ला जाना थानाय नमस्कार बायबा आंखौ दा लेंहर सेस ड्राग्स जानानै गान्जा जानानै जाग्रा गोजा बिसिबां मा खालामनाङो सेस जोंनि बे दा सेंग्रा उन्दै लाइमोनफोर बिदिनो बिसिबां बुजायनो बिसिबां मानो बिसिबां मा खालामनो जों अनेक हिनजाव हौवा लायनाय बाहायबो जोङो बाहाय जिरायथुमो सोरखौबा जों बुयोबो सोरखौबा बुजायना हरो सोरखौबा माबायोबो बुवा नङा जोङो एखमबा बुनोबो ओंखारो एखमबा अननोबो ओंखारो एखमबा गाबनो ओंखारो एखमबा ना मिनिनो ना गाबनो ना रागा जोंनो फिसा उन्दै 1.5 बोसोर 2 बोसोर सोरबा 1 बोसोर जायैखौ सिन्थाय जोङो लायनानै माबा फैबाय बिराद दुखु नांदाव दुखुआथ' बार होबावबाय लासिं सिं जायो आरो बेफोरबायदि नङा आथिं बायनाय मा बायनायाथ' बिदिनो खुसि थाङो दहाय जोंना औवारि सारा बुंदों नैबे मेडामखौ गोथै सावनाय मा सावनाय फबनायजों थाङो सानसे समाव जोङो मा जायो र' आं जायगाखौ बांद्राय गोसोआव गैला मेडाम बेगें खनथुमदों जोङो दा बाहाय हिन्दु ख्रिस्टान थानो हागौ ख्रिस्टानफोरखौ फबो हिन्दुफोरखौ सावहैयो दा हिन्दुमोन न'खरा सावबाय दाना न'खरा गाब्रायबाय थायो बेगेंखौ नांसिगौ बेगेंखौ माबाखौ मा होनो बेखौ आस्थि हाथफ्लाखौ खामस्लाबनो हायासै दाना बेखौ गुदुं बरनना हरबाय बेगेंआ दंजोबो नै गोलाव दाना मा खालामनो बेखौ बबे दैयाव गारहैनो आं बिसोरखौ होनबाय लानानै थांदो नोंसोर आसामाव बहा गारहैयो ब्रह्मपुत्र गारहैयो ना बहा गारहैदो दा गुदुङा दांनो हाया लांनोबो हाया माबो हाया दाना लाङा बेखौबो बेगेंखौल' एरलाना नायबाय था गाबलाबाय थाबाय बुजायबाबो लाला सिन्था दा खालाम थैबाय जोब्बाय बुजायबाय थाबाय थैबाय जोब्बाय जेबो नङा दे भिडिअ बानायबाय थाबाय नै आदानि बेगेङा होनना मा खालामनांगौ बेफोरबायदिखौ बेबायदि दुखु नांदौ आरो बेल'मा नङा जोङो आफादाव ओंखारनांसिगोन जों दिनै लाजिनोबो ओंखारो एखमबा गाबनोबो ओंखारो जों जेबो खालामनो रोङासै जों मालायखौसो बुजायगासिनो दा आं मालायखौसो होनगासिनो आंबो जेबो खालामनानै लानो रोङाखै जों बोरायलायबाय बेंगलराव जेब्ला जों फैदोंमोन बर' मानसियाथ' बिराद गोजाननि दा ओंखायनो इसोरखौ जोङो बयबो सापर्ट होलायनांगौ मोनफ्रोमबो इसोरखौ बा केबिआरियानो जा भिडिअ'आनो जा सापर्ट होनांगौ फैनांगौ बिनिफ्राय सोलोंनांगौ मा खालामदोंलाय साहा फुदुंनो नागिरदों गाइखेरनि साहा लोंसै थाब
जेबो अमा बेदर सङाखै नामा देग्लाय बैसागुआव जासिगोन माने बैसागुआव जासिगोन दे मेम्बार्सफोर नुजाफैयाखैमोन बा रायजोफोर नुजाफैयाखैमोन सिगांफोरनि मेलफोराव दा दिनै गोबाङानो नुजाफैदों दा रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोनहा गाव गावनि बेसेन गोसा समखौ खहा खालामनानै जोंनि आफादनो होफैनायनि थाखाय दा बेनिफ्राय नैबे अट' ड्राइभारफोरजों थगायजानायनि खोथा बुंदों नङा होमबा दा बियो जोंनिनो गावबागावनावनो भुल दङ नङा होमबा रायजोफोर जोंनि बर' सुबुंफोरा माने गोबांबार बुजायबाबो गोबांबार बुंबोबाबो माने रावबो खोमा होआ सिगां समावनो जोङो बेखौ एवारनेस होखादोंमोन रायजोफोरखौ सिगाङावनो बै समावहाय गोबांबार बेफोरबायदि जाथाय जाबोबाय आं मेला नुबोबाय आङो थांनानै एसेम्बलियाव थांबाय थायो नालाय दा बेखौ जोङो बेल' नङा आरोखि बिनि सिगाङावबो जाबोखाबाय दा बेनिखायनो दा दिनै जोंनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दिनै बेवहाय फैदों बा नोंथांमोनहाथ' एक्सपिरियेन्स दङ दा नोंथांमोनहानो सोरबा गोदान सुबुंफोरखौ लिंहरो नङा होमबा बा जोंबो लिंहरो मानिबा थाखाय जेनेबा सोरबा बेंगलराव फैनो होननानै बुङोब्ला दा बेवहाय नोंथांमोनहा जाहाथे जायफोरा फैयो बिथांमोनखौ थांनानै स्टेसनाव पिकआप खालामहैनांगौ नङा होमबा आरो बेनिफ्राय अट'नि खोथाखौथ' बुंनांला नङा होमबा अट' ड्राइभारफ्रा गाज्रिखा बे एसएमबिटियावहाय बेनिखायनो गावबागाव सांग्रां जानांगौ आरोखि आरो गावबागाव लेंहरनाय मानसिखौ गावबागाव पिकआप खालामनांगौ दा जों नुनो मोनो जोंना गोबाङानो सोरबा सोरबा आरोखि लेंहरो लोगोफोरखौ बिनिफ्राय सफैखांनायनि उनावहाय मानसिखौ पिकआप खालामा बिनिफ्राय फन सुइच अफ खालामनानै लायो मायो बेफोरबायदि दं आरोखि जाहाथे बिदि दाजा आरोखि जाहाथे आनिथानि दाजाथों गोबां बर'फ्रा आनिथानि जाफैबाय दिनै बेंगलराव दा बेजोंनो लोगोसे आं बेखौनो आंबो खावलायनो सानदों नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां बे आफादखौ जोंनि आफादखौ मदद होगोनखौ आं मिजिंथियो आरो जाय बिथांमोनहा दिनैसिम मेम्बाराव फैथ'वाखै नोंथांमोनहा मेम्बाराव फै जेसेनो मेम्बाराव फैयो एसेनो माने गोगोम जायो नङा होमबा मोनसे दायित्व थानाय जायो नङा होमबा मेम्बाराव फैयोबा दा मेम्बाराव थायाब्ला गोबाङा माने आंहा जेबो माने दायित्व गैयै बायदि जायो आरोखि गोबाङानो जायफोर दायित्व लानो गोसो माने जोंजों लोगोसे हारिनिखौ सिबिनो गोसो दङब्ला नोंथांमोनहा दिनैनि समावनो जाय बिथांमोनहा मेम्बाराव थानो गोसो थाफैबानो जाबाय बेखौ जोङो अपेनलि वेलकाम खालामो गासै रायजो राजाखौ बेनिफ्राय दा नैबे दहाय आफादगिरि बिथाङा बुंदों 7 डिसेम्बर 7 तारिखआवहाय नेलमांलायावहाय प्रि ख्रिस्टमास जागोन होननानै दा बेवहाय नोंथांमोनहा बयबो फैलायबानो जाबाय जायफोरा सम होनो हायो दा दिनै जोंनि आफादा मोनसे पलिटिकेल पार्टि एबा धोरोमजों लोब्बा गैया रायजोफोर जों गोबां समनिफ्रायनो फोरमायबोबाय दा जोङो पलिटिकेल पार्टि एबा धोरोम बेखौ जोङो मालाबाबो बेजों लोगोसे थांनानै जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो हाया बेनिखायनो जोङो गासै जेसेबांखिनि बर' रायजो राजाफोर दं नङा होमबा जों खौसेयै जानानै सोरबा सासेनि प्रब्लेमखौ जोङो मदद होलायनो बा हेफाजाब होलायनो होननानैसो जोङो बे कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आफादखौ गायसनफुंनानै लादों रायजोफोर दा बेनिखायनो अरायबो नोंथां जा समनिबो आंखाल जाबाय दा एसेबां मानि बुंनांगौबो गैला बायदिखौ आं नुहुरदों दा जोङो थाबैनो फट'शुटखौ लानाया गाहाम जासिगोनदां आरो बेजोंनो लोगोसे आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ रायजोफ्रा जोंनि केमेराया पार्टनि सोमोन्दै माबाफोर बुंनांगौ दं नामा नोंथांमोना खुगा बेखेवनानै जोंनि सिगाङाव खेंफोरथि होनो हागोन रायजोफोरा सोरबाफोर जोंनि केमेराया पार्टनि सोमोन्दै माबाफोर बुंनांगौ दं नामा केबिआरि बर' एसोसिएसननिफ्राय रां मोनो दिनै बयखौबो आङो सानो बयबो मोजाङैनो सफैदों आरो मोजाङै बिदिनो बयबो सापर्ट होफै आरो जोङो बेयाव सापर्ट होनायजों लोगोसे जोङो जौगालांनो थाखाय बयबो सासेजों सासे आखायाव मोनलायनानै सापर्ट होलायबानो जाबाय जेनेबा जों बुंलांखाबाय जोंहा सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्टआ बुंलांखाबाय थिग बेफोरबायदि जोङो जेसेबां हायो जोङो केलेन्डारखौ जेसेबां हायो थाब बरननानै जोङो रिलिज खालायनो जोङो कसिस खालायगोन जों आरो जेसेबां हायो जोङो आसामावनो बांसिन साप्लाय खालायनांगौ जोंहा मेन टारगेटआ जोंनि केलेन्डारा मानि थाखाय होनोब्ला गोबां मानसिफोरा ट्रेनजों फैयो बा फ्लाइटजों फैयो बेफोराव गोबां एक्सिडेन्ट जाफैयो बेयावनो अट' ड्राइभार होन बास ड्राइभारफोरजों बेफोराव एक्सिडेन्ट जानायखौ जोङो बेफोरो बे केलेन्डारनि जुरै बा जोङो बे केलेन्डारनि माबाजों कन्टेक्ट नाम्बारखौ जोङो गासिबो फैग्राफोरनि माबाफोरनि थाखाय जोङो बेखौ रिलिज खालामनो हानाय बायदि जों बेखौनो खुसि खालामनो गोनां आरो दा आङो जोंनि ख्रिस्टमासनि बिसयल' बुंनानै सानदों जोङो 7 तारिख डिसेम्बर प्रि ख्रिस्टमासनि माबायाव खुंनो आखायाव लादों जाहाथे जोंनि केबिआर आफादनिफ्राय बयबो जाहाथे गावजों नुजाहैलायो मदद हैलायो आं खावलायबाय फंनैसो
बे खावलायनाय जाबाय बिथाङा जिगिनि एरियानि टीम लिडार बर' आं जिगनि एरियानिफ्राय बुंदों आंथ' ओरै बांद्रायबो बुंनो रोङा थ' बांद्राय बुंनोबो रोङा माबाफोर गोरोन्थि जायोबा गेजेरावनो निमाहा बिनाय थायो। खुलुमबाय आंनि मुङा नेरसोन बसुमतारी आङो केबिआरनि हेड एकाउन्ट आफादाव थानानै दिनै जों BBWआवबो आङो बुंथिगिरिमोन BBWआव थासेयावबो आं दिनै फिन खनसेबाव बे केबिआर आफादावनो आङो बुंथिगिरि जानानै दंफैबावो आं बेखौल' गुरैयै खावलायगोन दे साफ्रोमबो जोंनि मेम्बार्स आरो रायजो राजा गासैखौबो आङो खावलायगोन दिनै जोङो मेम्बाराव थानानै जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो रेसपेक्ट होनांगोन जोङो जोंनि गाहाय दैदेनगिरि बिथांमोनखौ जों रेसपेक्ट होनानै मानिनांगोन मानो होनबा रेसपेक्ट होयोब्लासो जोङो गासैबो खामानिखौ मोजाङै मावफुंलांनो हायो अनलायनाय आरो खौसेथि गैयाब्ला जों मालाबाबो दावगालांनो हानाय नङा बेनिखायनो आङो साफ्रोमबो मेम्बार्स नोंथांमोनखौ खावलायगोन जे जोंनि साफ्रोमबो बिबानगिरि बा दैदेनगिरि बिथांमोनखौ जों जेब्लाबो गोसो गोरबोजों हेफाजाब होनांगोन मदद होनांगोन आरो अनलायनांगोन नोंसोरबो इयुन समावहाय बेबायदिनो नोंसिनि फोजोबनाय जाबाय आरो बयखौबो आं गुरैयै खावलायगोन जे जोंहा बै गेजेरावहाय फट' शुट लानाय जागोन बयखौबो आङो दसे सम होनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों लोगोसे आङो बयखौबो खावलायगोन जे नोंथांमोना रावबो ओरैनो थांनो नाङा जोंहा बेलासि समनि साहा बा स्नेक खालामनाय जादों जानो थाखाय बिस्कुट आरि साहा बेखौ नोंथांमोना लोंनानै बा जानानै ओंखारलाङोबा आं आफादनि जानानै गोजोननाय मोनगोन एसेनोसै दा मिटिङा जोब्बाय दा मिटिं जोबखांनायनि उनाव दा केलेन्डार साफाय बानायनो थाखाय माने फटक लानो नागिरदों आरो ना लोगो बै सिलामनाया गाज्रि नुगोन दां ओरै ला एसे बेयाव लाखिदों आरो दा ओंखाम जानाय बानायासै आरो ना लोगोफोर जोंना आफादा माने केबिआर आफादा गोदानसो नालाय दा फैसा जमा गैया बेखायनो ओंखाम जानायखौ खालामनाय जायासै दा ओरैनो साहाफोरजों एसे ओरैनो ओंखाम ओंख्रि जानायनि आन्था माफोर लोंगोन आरो ना नि थाखाय फटक नै फटक पस्टफ्रा लाबायानो आरो नै फटक लाग्राफ्रा आब' जियारानि दं आब' जियारानि गेजेरावनो केलेन्डारनि थाखाय सेल्फि लाग्राफ्रा फट' लाग्राफ्रा ओरैबायदि जाबाय आरो ना नेयै बानलांबाय नै जिरायहोगासिनो जोंखौ एकदमबारे केमेराया मोजां नुवा माथो नैबे दा जाहैबाय लेडिसफोरा फट' लानो नागिर गावसोर गोजा एक्सट्रा जोंखौ लाफाया जाहैबाय जोंखौ लाफायानो ओमफ्राय ओरैजाय नेक्स्टआव नै ओरैजाय बयसफोरा माने हौवाफोरा माने साफायग्रा आरो ना हौवाफोरा साफायग्रा हिन्जावफोरा फटक लाजाग्रा बाबरे ओरै खावसे नायग्रा दङ नै मिडिया मानसिया नन मिडिया नायदो लोगोफोर नेमखि जानायखौ खेब न' बेलायबाय दाना खुसिनि एसे साहाजों बेजोंहाय 10 थाखा होदोब्रा नोंगौ बायदि मानसिफ्रा दा नेमखि दां माबै लानो जानो ना लोंनो नेमखिसो माने नों दासो ओंखारबोबायना बे गारिखौ नेनानै जाबाय ओमफ्राय आंखौ नायहरदो सिगां बादासि मोनबाय दा हायनागुरि आना सस्राबारि अ बेलसुरि हेल' सस्राबारि बेलसुरि जाम्बालाय नोङो बेबायदि टाइमाव फैयाबा नों बबे टाइमाव फैबावनांगौलाय
केलेन्डार बानाय केलेन्डाराव फट' होनो थाखाय मोसानाय बानायना दोनो मोसानाय स्टाइल दा थांनो ओंखारबाय आङो गारि बुकिं खालामदों आरोना लोगोफोर दिनै आङो स्कुटि गारिखौ लाबोनाय जायासै ओरैनो दहाय फैनायाव कारजों फैबाय दा बाइकजों थांसै आरोना रेपिड' बुकिं खालामबाय दा नेगासिनो दं आङो 2 मिनिट दंबायो नै फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय बिथिङाबो एसे लेट जाबाय नालाय मानसिफोरानो फैनाया एसे लेट फैबाय बेखायनो नै दा मोनागुलायबाय थांनोसै लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर दे गोजोननाय थाबाय दे थेंक इउसै